सरकार मा बुंसारगोन बेनो बुंना लाबाथ' जायाना खोथाफोरखौ मोजां मावदोंमोनब्लाथ' देरहासार जानांगौमोन ना रायजोआलाय मानोथो होआसै खामानि मावासै रायजोफोरजों सोमोन्दो लाखिना सोलियासै बेखायनोथ' जेननो गोनां जाबायना दा जोंथ' जों दायित्व मोनबाय आरो जोंथ' रायजो राजानो गोबां खोथाफोरखौ होबोदों जोङो रायजो राजानि जौगानाय खामानि मावगोन होननानै आरो जोंहा गोबां खामानि मावनो दोङो जिहेतु दायित्व मोनदोंब्लाबो जोंबो दासिम बे रोखोमनि जों खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जोङो जि बिटिसि गभर्नमेन्टआ जिखिनि थाखा फैसा मोननांगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ दिनैसिम जों जेबो मोनाखै मानो होनब्ला थांनाय जिथु बाजेटनि फैसा बेखौ थांनाय सरकार बिथांमोननो हरजोबदों आरो बिथांमोना थाखा फैसा मोननानै गासैखौबो माने खरस खालामदों आरो माने दा जों जुदिब्लाबो सेप्तेम्बर मासावनो सरकार दादोंब्लाबो जों जिहेतु दाबो बाजेट मोनाखै जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला फैबाय थानाय माने जुलाइ दाननि 6 अक्ट'निफ्राय जोंहा आसामाव बाजेट सेसन जागोन आरो बे बाजेट सेसनावसो जोंनि बाजेटफ्रा पास जागोन आरो बिनि उनावसो जों बिटिसिआबो बाजेटनि फैसाखौ जों मोनगोन आरो बिनि उनावसो जोङो जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन आरो जिफोर बाथ्रा जों बुंबोदों खोथा होबोदों रायजोनो जों बे खामानिफोरखौ जों मावनो नाजाथारगोन आरो